चिरां जिल्लानि 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा जोंनियाव जेसेबां माने हाब्रु लामा दङ बेखौ आर्फिलिं आरो सेन्ड ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों भिसिडिसि फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया बहाबा गामिया इनफरमेसन होस'यो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।